Hi guys, खुलुमबाय कामसर बर' चेनेल जाना फिनिश जाबाय खोब गोसोथारै फरायगायनाय जाबाय दिनै मोनसे ब्लग बानायनो नागिरदों बैनै सासेया सेलुन खुलिदों स' बेखौनो दिन्थिनो नागिरदों रायजोफोर नोंथांमोना नायना ला नै बैनायनि सेलुना बैनाय सानबेसे जाखो दिनै सानथाम जाबाय ना खुलिनाया सप्तासे जाबाय ना दे ओमफ्राय दखाननि नामखौ मा होदों होथ'वाखै नालाय दखान नामखौ जायखिजाया दे बेनार बानायदों ना बेनार बानायदों बेनार दा बानायगासिनो दं दा क्लियार जायाखै माने उनाव दिन्थिगोन हायोबा स' बिदिनो जोंनि लाइमोनफोरा माबा मोनसे दखान माबा माबि खुलिबा मोजां जायो स' थुलुंगा होनांगौ बयबो बेखिनि थाखाय दिन्थिबाय एसे स' जायफोर खाथि खाला रायजो राजाफ्रा फैबानो जाबाय जाहाथे मोनाबिलि सेन्टार ना मोनाबिलि सेन्टाराव बगिजुरनिफ्राय फैबा लेफ्ट साइडआव ओमफ्राय जिर' सेन्टारनिफ्राय फैबा राइट साइडआव जागोन आरो मोनाबिलि सेन्टार स' नोंथांमोना खाथि खालाफ्रा फैबानो जाबाय जाहाथे सापर्ट होनाय थुलुंगा होनायनि थाखाय स' दिन्थिबाय रायजोफोर आरो आं गोबां गोजोननाय मोन्दों जाहाथे जोंनि बर' लाइमोनफोरा जाहाथे बिदि खानाय सिननायनि बार शप खुलिदों बेनि थाखाय बयनिखौबो रोजा रोजा साबायखर होबाय जाहाथे इयुनावबो बिदिनो जौगानो हाथों स' आसा थाबाय निस्सय स' बैनि माबा मोनसे खावलायगोन रायजो राजाफोरखौ दे बयबो सापर्ट खालामबानो जाबाय न' जाहाथे गवा बेंगलराव थाङालासे जे गामियावनो बिदि खुलिदों बिराद मोजां जादों बिदि जानांगौ स' जोंबो सापर्ट होगोन स' बयबो क'पारेट खालामनो बेखायनो आंबो खानाय सिनजानो फैदों जाहाथे रङापारा टाउन सहराव सिनालासे जों लकेल मानसिफोरा सापर्ट होनाय जाहाथे जोंनि मानसिफोरखौ एरियानि मानसिफोरखौ बिनि थाखायनो फैनाय जादों स' आं दा खानाय सिनगोन नै आंना खानायाबो गोलाव जाबाय एसे मोनबायबो बेखौनो सिननो फैदों आरो एसे कालारबो फुनगोन मानो होनबा फेमिलिया कालार फुननो होबाय थायो दे एसे दिन्थिबाय बैनाया दा आंखौ सिनगोन खानाय सिन एसे दिन्थिगोन हायोबा दखाना बेनो फै बैनाय फै स' आसा खालामबाय रायजोफ्रा निस्सय सापर्ट होगोन स' बेखिनियानो दोनबाय मैयानो फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय बन्द' ना मैया फैयाखै आं गगा माबा फार्स्टनि आरो बांगाराव थांबाय आं पस्टार बानायनो गगा मोननाया बुजिया जाबाय थादों खानायखौ बरिया सिनना होबाय गोदान एसे एनै थानोबो हानाय जों सुबिदा होबासो मालाय सोलोंगोन नालाय बेखायनो दिन्थिबाय आंनि मथेथ' मोजाङानो जादों बरिया सेनदों दायो आं कालार फुनगोन गोसोम कालार नै खानायफोराबो मोनजोब्बाय फेमिलिया एकदम खानायखौ कालार फुननो थाखाय बुंबाय थायो बारे खानाय फुनना लानोसै दिनै माबायदि नुदों रायजोफोर कमेन्टआव खिन्थाबाय फाइनेलि जाबाय आंना कालारबो फुनना होबाय बैनाया बरिया बैनायखौ सोंना नायनोसै बेसेबां लायो प्राइसफोरा दै रायजोफोर बिसोर खोनासंना ला खानाय सिननायाव बेसेबां लायो दारि खानाय सिननायाव ओरैनो 50 थाखा लायो 50 थाखा ओमफ्राय आरो दारि दारिखौ 30 थाखा लायो कालार फुननायाव
बिनि माबा रंनि 20 टाका ओमफ्राय ओरैनो चार्ज 10 टाका लायो आरो फोननायनि 30 टाका 30 टाका दे रायजोफोर खोनाबाय कालार फोननायाव 30 टाका लायो ओमफ्राय खानाय सिननायाव 50 टाका ना दारि ओमफ्राय दारियाव बेसेबां होनदोंमोन 30 टाका 30 टाका स' बेखौनो एसे फोरमायबाय रायजोफोरा सापर्ट खालामबानो जाबाय स' সেয়ে আশা কৰোঁ যাতে আমাৰ ওচৰ চুবুৰীয়া সকলো ৰাইজে সাপোর্ট কৰিব কোঅপাৰেট কৰিব যাতে আমাৰ বেকাৰ থকা ল'ৰাসকলে যাতে এনেকা কিবা এটা কৰ্ম চুলি কাটা চেলুন খুলিলে যদি কিবা এটা কৰ্ম সংস্থাপন লৈছে সেইবোৰ ভালদৰে সকলোৱে সহযোগ কৰাটো মই বিচাৰোঁ সেই আশা কৰোঁ ৰাইজে সকলোৱে কোঅপাৰেট কৰিব সকলোৱে সহযোগ কৰিলেহে তেখেতলোকে যাতে আগবাঢ়িব পাৰিব स' रायजोफोर बेखिनियानो बयबो सापर्ट खालामबानो जाबाय जोंनि माहारिनि लाइमोनफोरा बिदि दखान खुलिदों स' लास्टआव बेनो टपिकआ नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय जायफोरा बेसेन गोसा समखौ नायनानै जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान फैयो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो जायफोरा फेसबुकआव नायो फल' खालामना लादो स' बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग